आङो नोंखौ नाङा अब्लाबो नाङा आं नांगौबा सोरबा बोराय हौवाजों थागोन सोरबा आङो लावदुम बायदिजों थागोन लावदुमानो आंनि थाखाय पारफेक्ट आरो लावदुमनि थाखायबो आं पारफेक्ट आं सोलानो सानदोंमोन बिदिसो जाबाय गथ'आ सरिके बेखौलाय आब'लाय मानो बुंबावलायनांगौ बेखौलाय बयबो मिथिखानायखा आब'नि हौवायालाय दालाय माथो बोरायखा नङा होमबा आरो बोरायबाबो बेनड्रेडखा आइफनसोखा मा जाजोबखो फेसबुक खुलिबानो गेम्स इउटुब खुलिबानो गेम्स मा जों साइस गैया नामा Oh my god! हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय आंनि गोमसार किंस चेनेलाव थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आंनि भिडिअआ मानि सायाव जागोन भिडिअखौ गोबाव खालामालासिनो भिडिअआ लेट्स गो बे भिडिअखौ नायनायनि सिगां डिसक्लेमारखौ फरायनानै ला आरो बे भिडिअखौ एन्टारटेनमेन्ट थाखायसो बानायनाय जादों बेखौ सिरियासलि लानाङा आब'थ' बिराद रिप्लाय होनो एक्सपार्टखा नङा होमबा हायोबा नैबे बिनानावनि रिप्लायखौ नों होदो हायोबा आब' नैबे बिनानावनि रिप्लायखौ नों हो बे भिडिअआनो जाहैबाय नोङो लावदुमखौ हिन्जाव गोनांखाखौ लानायनि जाहोना मा आंनो बेखौ नोङो रिप्लाय खालामनांगौ थ' नैबे नानिया मा बुंदो आब'आथ' खोनाखाबाय जानो हागौ बे रिप्लायखौ दा नानिनो नांगौ बोराय हौवाखौ मानो लानाय बेखौ नानिनो रिप्लाय नांगोन थ' नानिया मिथियाबा आं एसे बुंना होनि जाहोना जाबाय आइफन बे फाग्ला बिदिजों जायो गेमस्रि इउटुब फेसबुक गासैयावबो गेमस्रि मा एन्ड्रइड मबाइलल' ब्लेक एन्ड व्हाइट नकिया किबोर्ड बालामानि गेमस्रि किबोर्ड बालायालै टाटा आगोलनि नकिया बेयावबो गेमस्रि नुजायो नङाबा नोंथांमोनानो नायदो बे भिडिअखौ होमबासो फोथायगोन No. बिदिबाथ' नोंथांमोनाबो फोथायबाय जानो हागौ किबोर्ड बालामानि गेमस्रि नङा होमबा बिदिब्ला नेक्स्ट भिडिअनि सायाव थुदो मा होनो आइफन थायो अब्लाना सिगांनि नकियाखौ मानो गोसोखाङो आंहा साला मबाइला नकियाखाय बेखायनो आंहा साला थाब ब्रेकआप जाबाय बा आब'आ गावखौल' एक्ट्रेस सानबाय नामा आइफन आरो नकिया माने मा जेम्सखौ इनस्टलसो खालामनाय जादों बियो जेम्सखौ नोङो इनस्टल खालामदो माने आरो बयबो इनस्टल खालामदो होननानै मिथिखायो बेनिखायनो डिसलाइकआ नै फिल्म इन्डास्ट्रिनि सेस सनमानानो गैला गावखौल' एक्ट्रेस सानसै गावसोरखौल' एक्टर एक्ट्रेस सानसै गुबुना जेबोआनो नंला नों मारगासो जाय खिफियो बिनाव मोनामा ओइ खाथियाव थानायासो मोनामनाय मोनो नों मारगो बे खोथाया Buset itu player gede amat. साले का खोपड़ी तोड़ साले कौन है ये लोग कहां से आते हैं बा abang माथो खतरा मोसानो रोंगोलाय माथो डेन्जार मोसायो बाब्राब बाबसि ओंखायनोथ' भाइरेल जायोलै आब'आ माथो सथ्रि बाथ्रि घन्टा बिनि भिडिअफोरा जोबोर मोजां जायो मोजां आवगायलांबाय था आं गेमस्रिखौ खावलायो नोङो रावनिबो बाथ्रा खोनासंनाङा नोङो भिडिअ बानायलांबाय था एलबाम बानायलांबाय था बैसोर इउटिउबारफोरा जाबाय साफा भेलुलेस आरो हपलेस इउटिउबार ए नंगौ टाइगार नों मारगौ ओंखायनोथ' नोंना डिसलाइकआ बारा फैयो खोमालै नों मारगोसो माखिबासो कायदा लामारदो चान्स होदोलै आब' नों खनसे एलबामफोराव बेखौ टाइगारखौ बड'लेण्ड टाइगारखौ
लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला आरो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोना बिथांमोना आनसाबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय आं जेबो दुखु मोना आरो जायफोरा मोजां मोनदों बिथांमोना साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर